रायजो-राजा नोंथांमोना बे समाव नुनो मोनखाबाय मानोना बिथाङानो जादों रन्जय ब्रह्म। मोनसे समाव सानसेखालि आं बिथांखौ थांबाय थानाय बासाव लोगो मोनदोंमोन रायजो-राजा नोंथांमोन। मानोना बिथाङा ओरैबायदि मुलिनि सोमोन्दै गोबां मानसिजों कन्टेक्टआव रायलायबाय थादोंमोन आरोना। थिग बे समाव आङो बिथांखौ चाइनिसनि मुलिनि थाखाय बिथाङा सासे मानसिजों मोजां रायलायबाय थादोंमोन। दा चाइनिसनि मुलि सासे मानसिनि थाखाय आं गोनांथि जादोंमोन, जायनि जाहोनाव आं बिथांनि नाम आरो मबाइल नाम्बारखौ लानाय जादोंमोन। मानोना बिथाङा सासे मुलि बेफारि। बै समाव बिनि बिजनेसा फिसामोन, नाथाय दा बिथांनि बिजनेसा जोबोद गुवार जाबाय। जिथुनाखि मुलि फाननाय बे बिजनेसा गोबां गुवार जाबाय आरोना। गोबां मानसिफ्रानो बिथांखौ मोनथियो दा मुलि बेफारि। दा मुलि फानै फानै बिथाङा फेसबुकबो सालायो आरो मुलिबो फानो। डाबल प्रफिट इनकाम लागासिनो दंमोन आरोना। रायजो-राजा नोंथांमोन, रन्जय ब्रह्म मुलि बेफारिया आइजोफोरजों बुजानायनि गुबै आरो गाहाय जाहोना बेनो रायजो-राजा नोंथांमोन। मानोना सासे नबोदयायाव फरायनाय हिन्जावसानि भिडिअ'खौ रन्जय ब्रह्मआ फेसबुकआव आपल'ड खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा मा मोनदों फुड मोनदोंमोन, मोनसे फिसा फुटेज मोनदोंमोन आरो बे फुटेजखौ लानानैनो बिथाङा मोनसे सन्देह खालामदोंमोन। नाथाय जाय खोथाखौ रन्जय ब्रह्मआ सानदों, सिन्था खालामदों, डाउट खालामदों, बे खोथानि सायाव बे मानसिया रन्जय ब्रह्मआ मा गैया, फोरमान गैया, जेबो इभिडेन्स गैया, जेबो माबा गैया आरोना, खालि सन्देह। दा सन्देहखौ लानानै फेसबुकआव भिडिअ' आपल'ड खालामदोंमोन, रिल्स आपल'ड खालामदोंमोन। आरो माखासे मानसिफोरा कमेन्टआव गोबां गाज्रि लिरबाय जानांगौ, बायदि बायदि लिरबाय जानांगौ। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आं बुङाखै, गुबुनासो कमेन्ट लिरदों बेबायदि आरो। बेयाव बेहा गोरोन्थि जादों। जाय जाथाया, जाय घटनाया, बे घटनानि सायाव जेबो फोरमान गैया, जेबो एभिडेन्स गैया, जेबो मोनथियालासिनो ससियेल मिडियायाव आपल'ड होनाया गोरोन्थि जादों। सासे नबोदया फरायसालियाव फरायनाय हिन्जावसाखौ, नङा होमबा, ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाया गोरोन्थि जादों। आरो दा बे भिडिअ'खौ नुनानै गोबां मानसिफोरा कमेन्ट सेक्सनाव लिरदों। नोंथांमोना मा बुंखो, मा लिरदों, गोबां बाथ्रा लिरदों। माखासे आइजोफोरानो बेयाव फोरमायखादों, आङो बेयाव बुंनो गोनां गैया। दा बाथ्राया बेसो, जिथुनाखि साफ्रोमबो बेयाव जोङो गोनो गोथो जानायखौ जोङो नुदों। मानोना जेराव सोंनाय फिननाय, मोजां सावरायनाय, मोजां बिजिरनायखौ जोङो नुनो मोनाखै। जाथाया बबेनिफ्राय बोरै जादों, बोरै सोमजिदों, सोर मा कमेन्ट लिरदों, सोर फानग्रा बुंदों, सोर कमेन्ट लिरदों, बिनि सायाव मोजां तदन्त खालामनानै मोजां सावरायनायमोनब्ला मोजां जागौमोन आरोना, मोजां जागौमोन। दा बेखौनो सासे आइजोफोरा गोबां सोबाबाय, गोबां बायदि बायदि खालामबाय। दा बिनि सायाव सासे हौवा मानसिया खोब बुनानैथ' जाया, नङा होमबा, बे बाथ्राखौ बुंदों। सोबानानै जाया, बुनानै जाया, रायलायनांगोन, नङा होमबा, सावरायनांगोन। जाथाया मामोन, मा मारमोन, सोर कमेन्टआव सोर मा लिरखो, आरो भिडिअ' कन्टेन्टआ मानि सोमोन्दैमोन। बेखौ डिटेल्स खोथाखौ मोजां सावरायनांगोन। अब्लासो सावरायनानै जुदि समाधान खालामबा मोजां जागौमोन। नाथाय बेबायदि बुलायनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होनानैथ' जेबो समाधान जानायखौ जों नुनो मोना। नाथाय कमेन्ट सेक्सनाव लिरनाय बाथ्राखौथ' गोबां मानसिया मोनथियाखैमोन। दिनै दा नुनो मोनबाय, जिथुनाखि बे जाथायखौनो लानानै सोरबा सासे मानसिया कमेन्ट सेक्सनाव बेबायदि गाज्रि बाथ्रा लिरनायखौ लानानै सासे मानसिखौ लेंहरबाय, नङा होमबा, लेंहरनानै बे जाथायनि सायावनो मा खालामबाय,
रायलायनानै सावरायनायनि गेजेरजों बाथ्रा बुंनायनि गेजेरजों खोब माने बुलायनाय जाबाय खोब नांलाय खमलाय जाबाय आरो फिन सोरबा भिडिअ खेबनानै खालामनानै ससियेल मिडियायाव होबाय थ' बाथ्राया माने गुवारसो जासिनदों बयबो माने बांसिनसो मोनथिसिनदों नाथाय बे बाथ्राखौ जुदि सिरि सिरि माबानानै बे भिडिअखौ दाननो होनायमोनब्ला माने इसेबां आर' जानाय नङामोन आरोना दा बांसिनसो माने फोरमायनानै लानाय जादों आरोना आरो नंनायाथ' नंखाया बिनि जेबो फोरमान गैया जेबो एभिडेन्स गैया मानोना नैबेखिनि खामानिखौ मावनाङामोन ससियेल मिडियायाव माने लाबोनाङामोन जाय खामानिया जाथायानो नंथारा नङा होमबा बेखौ ससियेल मिडियायाव लाबोनो गोनांथि गैयामोन आरो बेखौ माने जेनेबा सिरि सिरि फोजोबनो हायोमोन नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अहायखौ आंनो नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जों गुवाहाटिनि माबाखौ निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउ जाबायब्रा जोङो बिदु फिसा नुवाय दासो हगारबावबाय फाग्लाया सैमा बुन्दाया फैथों हाय लाबो थारमाने दाउ थैथ' मानसिनाव थारमाने मानो फानग्रा होननांगौ दासो हगारफैबावबाय दाउ थाबा मानो थाखाय होबागोनसो आङो अबावनानै दाउ जागोन नोङो गथ' अबावनानै दाउ जागोन जाग्रा नोङो नों मा रोंगौ नोङो लेखाखौनो लिरनो रोङानो नोङो कमेन्टखौनो लिरनो रोङानो नोङो होमबा नों मा गोसो नोङो अबे कमेन्टजों नोङो फानग्रा होनखो नोङो आं मिथियाब्रा बुंदों नोङो खोन्थादों नोङो मिथियाबा नोङो फानग्रा होननो हाना नोङो आरो नोङो अबे गोसोजों नोङो अबे गोसोजों सासे दख'ना फानग्रा होननो हादों नोङो आला मालायनि फिसाखौ बे सासे नवोदयानि स्टुडेन्ट गथ' बे मोजां गथ' बियो जों गामिनि मानसिया मिथिया नामा जों गामिनि मानसिया मिथिया नामा आच्छा बाबा र' सासे हिनजावखौ सासे हिनजावखौ बिसिनायाव हमनो मोनाबा सासे हिनजावखौ बिसिनायाव हमनो मोनाबा बेखौ दाय बुंनो हाया बियो बे सासे नवोदया साख्रिनि गथ'आ न' सिंनिफ्रायनो ओंखारा बे जों मोनथिया नामा गामिनि मानसिया